खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि हेलेम दखरानि सिङाव थानाय उत्तर खारिबिल गामियाव थांनाय 17 एप्रिल खालारखालि हरनि समाव बैसागु मोसानानै फैखांनायनि उनाव लामानि जाब्रबथायजों जिउ खोमानांनायनि नखराव बिटिसिनि इएम डक्टर नीलोद सरगियारि आरो दावबायसा बर' बिथांमोनहा नुजाथिहैदों। दुखुनि समाव थैनाय नखरनि सोद्रोमाफोरजों दुखुखौ रानहैनायनि अनगायैबो थैनाय नखरनो बिटिसि सोरखारनिफ्राय 50,000 राङै अनसुंथाइ हैदों। समाजनि नेमखान्थिफोरखौ जाहाथे खुंनानै लानो हायो बेनि थाखायनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो जोखोम जानाय सुबुंफोरनोबो मोजां फाहामथायनि थाखाय जोखोमखौ नायनानै अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे रंजालि बैसागुनि समाव जाहाथे गावनि गोसोखौ हगारसारालासे रंजायो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायो। बेनि अनगायैबो उन्दै उन्दै लाइमोनफोरा जेब्ला बैसागुआव बाहागो लानो थाङो अब्ला लाइमोनफोरखौ दैदेननो थाखाय जाहाथे सासेब्लाबो दैदेनगिरि थांफायो बेनि थाखाय खावलायदों आरो गारि सालायग्रायाबो जाहाथे लोङा जाया गारिखौ सालायो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। बिटिआर ओनसोलाव फोरोंगिरिनि जेंनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। फिन सासे फोरोंगिरिया दान बान्था मोनैनि थाखाय गावखौ फोथैनानै लादों। बाक्सानि मसलपुर पलासगुरिनि शिव प्रसाद नाथ बिथाङा गोलाव सम दान बान्था मोनैखौ लानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। शिव प्रसाद नाथजों मावफानाय फोरोंगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा 1999 मायथाइयावनो एपइन्टमेन्ट मोनदोंमोन आरो 2010 मायथाइसिम दान बान्था मोनदोंमोन। नाथाय बेनि उननिफ्राय दिनैसिमबो दान बान्थाखौ मोननो हायाखै। फोरोंगिरिनि साख्रि मावनायनि उनावबो गोलाव सम दान बान्था मोननो हायैयाव फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो हायाखैमोन। बेफोरखौ लानानै बिथाङा दुखु फोरमायथियोमोन आरो गावनि जिउ फोजोबस्रांनो गोसो जानायखौबो फोरमायथियोमोन। जोबनायाव बिथाङा गावनि जिउखौ थारैनो फोजोबनानै लानायखौ दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरोंगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला 1999 मायथाइयाव फोरोंगिरिनि थिसनलाइ मोनदोंमोनब्लाबो बे समनि नलबारि जिल्लानि एडिशनेल कमिशनार रुद्रेश्वर देखा बिथांनि दैदेननायाव मोनसे इनकुवेरि जिरायदोंमोन जेराव इनकुवेरि खालामनानै सा 2272 फोरोंगिरिफोरखौ डाउटफुल आरो इलिगेल एबा आयेन बेरेखायै एपइन्टमेन्ट मोनदों होननानै सिनायजादोंमोन। सा 2272 फोरोंगिरिनि मादाव नलबारि जिल्लानि फोरोंगिरिफ्रा गासैबो दान बान्थाखौ मोनजोबदोंमोन। नाथाय 2272 फोरोंगिरिफोरनि मादाव 668 फोरोंगिरिफोरनो बिटिसिनि इडुकेसन डाइरेक्टरा फाइनान्स डिपार्टमेन्टआव लिस्ट होखांनायनि उनावबो दान बान्था होनायनिफ्राय गोलाव समनिफ्राय जानगाराव दोनबोदों। 2021 मायथाइनि फेब्रुवारि दानाव फाइनान्स डिपार्टमेन्टआ बिटिसिनि इडुकेसन डाइरेक्टरनो SIU होखांनायनि उनावबो प्रमद बर' सरकारा दान बान्था होनायनिफ्राय जानगाराव दोनबोदों जायनि थाखाय शिव प्रसाद नाथआ गावखौ फोथैनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरोंगिरिफोरजों गेलेबाय थायालासे जाहाथे दान बान्था मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय फोरोंगिरिफोरनो थाबैनो दान बान्थाखौ होफिनो बेनि थाखाय प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों। बेनि अनगायैबो जायनाखि शिव प्रसाद नाथ बिथाङा गोलाव समनिफ्रायनो दान बान्था मोनालासे फोरोंगिरिनि खामानि मावबोदोंमोन बेनिखायनो बिथांनि नखरनो अनसुंथाइ होनो थाखायबो बिटिसि सोरखारखौ खावलायहरो। गहपुर हालामाव रंजालि बैसागुआव बाहागो लानानै फैखांनायनि उनाव लामानि जाब्रबथायजों 5 बर' लाइमोनफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो गहपुर हालामाव बे जाथायखौ लानानै दुखुनांथाव थासारि जादोंमोन। बे दुखुनांथाव थासारि जानायनि गेजेरावबो गहपुर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरांबो दं। गहपुर हालामनि 3 लाइमोनफोरा इन्टारनेशनेल लेभेलनि मार्शेल आर्ट्स गेलेनाय बादायलायनायाव 3 सनानि मेडेल देरहासारनो हादों। 3 लाइमोनफोरनि मुङा फारियै बाबुल बसुमतारी, जेडि बसुमतारी आरो गुनमणि दास। थांनाय 14, 15 आरो 16 अक्ट'आव कटन इउनिभार्सिटियाव इन्टारनेशनेल मार्शेल आर्ट्स कम्पिटिशन जादोंमोन जेराव 4 हादर बांलादेश, भुटान, आफगानिस्तान, नेपाल आरो भारतआ बाहागो लादोंमोन। बेयावनो गहपुरनि कुंफु हानजाया भारतनि जानानै बाहागो लादोंमोन जेराव 3 गेलेगिरिया सनानि मेडेल देरहासारनो हादों। 3 सनानि मेडेल देरहासारनो हानायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा दुंब्रुदै बरायदों बिथांमोनखौ। लोगोसे जायनाखि बिथांमोनहा इन्टारनेशनेल लेभेलाव सनानि मेडेल देरहासारनो हादों बेनिखायनो बिथांमोनखौ नोजोर होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों जाहाथे बिथांमोनहा गुबुन हादराव थांनानै गेलेहैनो हायो। दिनै रन्जन दैमारि बिथांनि हियारिं जानो हागौ। थांनाय 28 मार्चआव रन्जन दैमारि बिथांनि हियारिं जानो गोनांमोन नाथाय माखासे जेंनानि थाखाय 28 मार्चआव हियारिंखौ केन्सेल खालामदोंमोन आरो 19 एप्रिलाव हियारिं लाफिनगोन होननानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि रन्जन दैमारि बिथांनि सायाव हियारिं जानो गोनाङा केन्सेल जानाया बेयो गिबि खेब नङा। सिगांनिफ्रायनो गोबां खेब हियारिंआ केन्सेल जाबोबाय थादों। दिनै बिथांनि हियारिंआ जागोन ना जाया बेखौ उनावसो मिथिनो मोनगोन। आसा खालामो मोजां फिथाइ थायगोन। बङाइगाव पुलिसआ फिन 3
मस्ट वान्टेड जिहादीफोरखौ हमनो हाबाय मुंफोरा फारियै आब्दुल कासिम, हामिद आली आरो इमरान हुसैन। बङाइगाव पुलिसा बिसोरखौ त्रिपुरानिफ्राय लाबोदों। साथाम जिहादी हमजानायनि सायाव आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायथिदों दि साथामबो सोद्रोमाफोरा आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हान्जानि सोद्रोमाफोर। आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हान्जाया आल कायदा उदखारि हान्जानि मोनसे दालाय। आनसारुल्लाह बांला टीमनि सोद्रोमाफोरा बांलादेशआव लिबारेल थिंकार, ब्लगार आरो आर्टिस्टफोरखौ थांखिनानै बुथारोमोन। बेनिखायनो आनसारुल्लाह बांला टीमनि गोबांखौनो बांलादेशआव बुथारनायबो जादों आरो आफादखौबो बेन खालामदों। नाथाय भारतआव दासिमबो बेन खालामनाय जाथ'वाखै। फोरमायथिबावदों दि आनसारुल्लाह बांला टीमआ आनसारुल्लाह इस्लाम मुं लानानै आसामाव जिहादीफोरखौ गोसारहोनो नाजादोंमोन। नाथाय आसाम पुलिसनि गोख्रों संदाननायाव दुथांफोरखौ साफानि उनाव साफा एरेस्ट खालामगासिनो दं। बावैसो सिगांबो बरपेटानिफ्राय 5 जिहादीफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव 2 रेलवे प्रटेक्शन फोर्स RPF पार्सनेलनि सायाव उदखारिफ्रा गाग्लोबदों। 2 RPFनि मादाव सासेया हेड कनस्टेबल सुरेंदर सिंह आरो गुबुन सासेया एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर देबराज। पुलवामा जिल्लानि काकापरायाव गंसे साहा गलानि साखाथियावनो बिथांमोनखौ गावदों उदखारिफोरा। उदखारिफोरा गाग्लोबखांनायनि उनाव 2खौबो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टरा हेड कनस्टेबल सुरेंदर सिंह बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों। गाग्लोबनाय जाथाय जाखांनायनि उनाव सिकिउरिटि फर्सआ सार्च अपारेशन खालामदोंमोन। नाथाय उदखारिफ्रा खारग'लांनो हादों। मख'नो गोनांदि फैगौ 24 एप्रिलाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जम्मु एन्ड काश्मीराव दावबायहैगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जम्मु एन्ड काश्मीराव दावबायहैनायनि सिगां जम्मु एन्ड काश्मीराव मोनसेनि उनाव मोनसे गाग्लोबनाय जाथाय जाबाय थादों। जोबोद गोख्रैथिजों उदखारिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे गाग्लोबनाय जाथायखौ मावबाय थादों। बे दानावनो जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिनि गाग्लोबनाया बेयो 9थि खेब। बे दानाव गोबां सिकिउरिटि फर्स, काश्मीरी पन्डित, सरासनस्रा सुबुं आरो गुबुननिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरनि सायाव उदखारिफ्रा गाग्लोबगासिनो दं। दासान्दि आसामाव जि अखा बारहुंखा आरो सार अन्थाइ गावनाय जाथाय जाबाय थादों। बेनि सायाव आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया रिपर्ट दिहुनदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला एप्रिल दानावनो बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों आसामाव दासिम 19 जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंनावनो गोहोम गोग्लैदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि CEO GD त्रिपाठी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 14 एप्रिलनिफ्राय गासै आसामनि 22 जिल्लायाव अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों गोहोम गोग्लैदों। आसामनि 22 जिल्लानि गासै 410 गामिनि 95,239 सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। बिथाङा फोरमायथिबावदों दि बे दानाव अदेबानि एप्रिल दानाव मिथिंगायारि फोजोबस्रांनायनि थाखाय जिउ खोमानांनाय 19नो अनसुंथाइ होनायनि खामानिया जागासिनो दं। लोगोसे फोरमायथिबावदों दि अखा आरो बारहुंखा बारनायजों रोजा रोजा सुबुंनाव गोहोम गोग्लैनायनि अनगायैबो गं 2974 पाक्का नङै न'फोरा खहा जादों आरो गं 37 पाक्का न'आ खहा जादों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि हेलेम दखरानि सिङाव थानाय उत्तर खारिबिल गामियाव थांनाय 17 एप्रिल खालारखालि हरनि समाव बैसागु मोसानानै फैखांनायनि उनाव लामानि जाब्रबथायजों 5 बर' लाइमोनफोरनि जिउ खहा जादोंमोन। मुंफोरा फारियै बरनालि बर', बुद्धिमती बर', राधिका दैमारि, सन्जय बसुमतारी आरो कालिमन बसुमतारी। जाब्रबथाय जाखांनायनि उनाव गारि सालायग्रा आरो गारिनि बिगोमाया खारनानै दंमोन। दा गारि सालायग्रा अभिजित गगैया आमगुरि पुलिस थानायाव गावखौनो गथायबाय। गारि सालायग्रा अभिजित गगैया फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौ एमब्रायैसो लेंनानै लानानै थांदोंमोन आरो गाव जौ लोङाखैमोन। जौ फेनायमोनब्ला दंफाङा सौग्रावगौमोन, नाथाय गारिया बेलथायदोंसो होननानै फोरमायथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं अभिजित गगैया गोबां जौ लोंनानैसो गारि सालायदोंमोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद होदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।